गुथि खेब खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि नैबे सानथामनि जिथु हाबाफारि लानानै खुंनाय जोंनि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालि जथुमाया अलरेडि दिनै फैयै फैयै जोबफैबाय। दा जोबथा हाबाफारि बायदि दङ जोंहा नैबे अपेन मिटिं। बे अपेन मिटिंनि उनावनो मोनायाव बिदि कालचारेल रंजानाय बाजानाय थागोन, खिन्थु जों बुंनांगोन दिनै जोबथा सान, दिनैनि उनाव गैलिया। दा जायखिजाया बे समाव आङो बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों जे जोङो जिल्ला गासैखौ लानानै बे जिथु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बे गुथि खेब जिथु बोसोरसालिया जथुमा, बे बोसोरसालि जथुमायाव जोङो बांसिनै नैबे मोनथाम बुस्थुखौ बिथा बानायनानै जों बा बिथा खालामनानै रायज्लायनाय जादों। बेनो जाहैबाय एजुकेसननि लाइनाव ओजोंहाय हा हुनि जोंनि जिथु समस्या बेनि लाइनाव, आरो मोनसेबाव माबाया बेयाव जायगा मोनदों, बेनो जाहैबाय जोंनि जिथु दानि BKWC गोदानै सोरजिजानाय काउन्सिल बिनि सायाव एसे एनै स्किल डेभेलपमेन्टनि सायावबो रायज्लायनाय जादों। अब्लाबो आं बुंनांगोन जे मोनथाम जिथु गुबै जिथु नांथारगौसिन बर' हारिनि जिखिनि मोनसे माखासे थामोनथानि रैखाथिनि माखासे जे नांथारगौ जिराद, बे मोनथामखौ बांसिन बिथा खालामनानै रायज्लायनाय जादों। दा बेयावनो जेला जोङो BKWCनि बाथ्राखौ रायलायो, बेयाव जोंनि कार्बि आंलंनि जिथु इसुनि बाथ्रा, कार्बि आंलंनि माखासे हा हुनि थासारिनि जिथु बाथ्रा, बेफोरबो गासैबो रायखांजाजोबदों। बेयाव आंजों दा कार्बि आंलंनि दैदेनगिरि बिथांमोनहा दङ। आङो बेखौनो बयखौबो बिथांमोनखौ लाफानानै बेखौनो फोरमायनो नागिरदों जे कार्बि आंलंनि मोनसे लं पेन्डिं इस्यु, जाय इस्युनि थाखाय जोंनि कार्बि आंलंनि माखासे आइ आफा आरो जोंनि बिदा फंबायफोरा जिउबो गारनांलायबाय, गोबाङानो सहिदबो जाबाय। दिनैहालागैसिम बियो मोननै जिथु एकर्ड, बे एकर्डआवबो जायगा मोनदों, नाथायबा दिनैसिमबो जाफुङाखै। दा बिनि सायाव बा बिनि बागै जोङो नैबे दिनैनि जिखिनि कनफारेन्स बा जिखिनि बे दानि मेल, बे मेलाव गोबां रायलायनाय जादों। जोंनि आफादगिरि बिथाङा गोबां माखासे बेबादिनो निउस खौराङाव बेबादिनो जोंनि नैबे कार्बि आंलंनि जिखिनि माखासे प्रब्लेमसफोर, बेखौ लानानै गोबाङावनो बुंदों। दा आरो जोङो आसा खालामदों नैबे साननैसोनि उनावनो मिरु एबसु आरो जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद, बे खैदिनाव जोङो साननैसोनि उनाव दिल्लीयाव निस्सय थांबावगोन। जोङो एसे खबरा खबरि जालायलायगासिनो दङ। बेयाव थांबा जोङो आरोबाव जोंनि कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै गासैबो जोंनि हा हुनि जिथु समस्या, जोंनि जिखिनि बेबादिनो एजुकेसन साइडनि समस्या, स्कुल माखासेयाव टिचार्सनि अभाबनि जिथु समस्या, बेबादिनो गोबां माखासे समस्याफोरखौ जोङो हजोंहाय थांनानैबो जोंनि सेन्ट्रेलनि माखासे मिनिस्टार्सफोरजों जों रायलायहैनो मोनसे खाबु लागासिनो दङ। आरो नैबे साननैसोआव निस्सय जोङो बेखौ जाफुंगोन होनना सानदों। बेनो जाहैबाय मिरु एबसु आरो जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादजों। दा बे समाव आं बेखौबो खोन्थानो लुगैदों बे कार्बि आंलंनिफ्राय नैबे बिथांमोनहा, जिहेथु आंबो कार्बि आंलंनि, बिथांमोनहा माखासे रेजलिउसन्स लाबोदों। नाम्बार 1आवनो नैबेनो थाखाबाय, जाय बुस्थुखौ आं एसे आगोलावसो बुंदों, मोनसे लं पेन्डिं इस्यु, जाय इस्युनि थाखाय दहाय एसे आगोल बुंनाय बायदि जों गोबां सुबुङानो, जोंनि बिर जोहोलावफोरा जिउबो गारबाय, गोबाङानो जिनाहारिबो जाबाय। दा बे मोनसे इस्यु थाबाय नाम्बार 1आव। नाम्बार 2आव जाहैबाय बेनो जे जिहेथु कार्बि आंलंआ नैबे जोंनि जिथु BKWCनि आवथायाव गोलैया, बिनि बेन्दोङाव गोलैया, आरो एखे रोखोमैनो BTR बा BTCआवथ' गोलैखायानो। दा बेनिखायनो जोङो मोनसे बुस्थुखौ लुगैबाय थादों, जोङो रायजोफोरा जोंखौ जिहेतु बुंबाय थादों जे माबा मोनसे जोंनोबो अबेबा नङा अबेबा मोनसे खनानिफ्राय माबा मोनसे सुबिदा होनो हागोन नामा। दा बेखौनो जों बुंदों, जुदि सिस्टेमा थिनोब्ला, इफ देयार इज फिजिबिलिटि, जुदि सिस्टेमा जुदि थिनोब्ला जोंखौबो मोनफ्रोमबो समाव, मोनफ्रोमबो खेबावनो सासे नङा सासे नमिनेटेड बेबायदि GM बा EM बायदि लालांनो हायो नामा। जेरै जोङो दा मोननानै दङ, जों बिराद गोजोननाय मोनदों। जों दानि जिखिनि BKWC सामलायगिरि बिथांमोन बा जोंनि गासै आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोङो थेंक्स होनांगोन। जोंनि गेजेरनिफ्राय दाबो दङ सासे कार्बि आंलंनिफ्राय, बेनो जाहैबाय अनिल बसुमतारी गेदेमाया दिनै एजुकेसननि EM जानानै दङ। दा बेबादिनो जोङो उनहालागैबो, उननि पर्जाफोरावबो सिस्टेमनि गेजेरजों जों माबा मोनसे बानायनानै लानो हायो नामा, जे उनहालागैबो बेनि गले गले मोनफ्रोमबो खेबाव जे जोंनिफ्राय थानाय। आरो बेखौ जों ओरैनो बुङाखै, बे जिनिसा जायोब्ला
जों जिहेतु बाहेरानि बर'फोर बायजोनि बर'फोरा खौसेथि थानांगौब्ला जोङो गासैबो इक'नमिकेलि कालचार गासैबो बे लाइनावबो थानांगोन नङाबा गाबोन समफोर बुंगोन कार्बि आंलंनि माखासे दैदेनगिरि बा कार्बि आंलंनि माखासे आइ आफाफोरा जोंखौ सोंगोन जे जोङो BKWSC दङ BTRआवबो जों जेबो मोना जोंनोबो माबा मोनसे मोनहोनाय राहा खालाम नङाबा जोंहालाय बे संगठनाव बा बे माखासे BKWSCखौ बाख्नायनायाव माबा बुंफानायाव मदद होनायाव जोंहालाय मा लाब दं जाहाथे बेखिनिया बुंलायलायनो हाया बुंनो मोना जों बेखौ लुगैगोन माबा मोनसे नङा माबा मोनसे वेजों जोंनो जेरै जों बे रेजलिउसनाव दङ बिथांमोना आंनो दिन्थिदों रेजलिउसनाव दङ बेनो जे जिहेतु गोजाननिफ्राय मालाबा फैनानै कार्बि आंलंआव MP MLA बर'फोरनिनो गिदिर दैदेनगिरि बिथांमोनहा रेस्ट लाफैयो दा बिनिखायनो जों लुगैदों कार्बि आंलंआव मोनसे आलासि जिरायग्रा मोनसे गेस्ट हाउस बेखौ गोबां खेब ओरैनो इनफर्मेलि रायलायनाय जाबाय थादों आरो बे बुस्थुखौबो जोङो दिनै फर्मेलि जोङो नैबे रेजलिउसननि गेजेरजों जोङो लानानै फैदों आरो बेनि गेजेराव मोनसे गिदिरथार समस्या दंबावो जोंहा जाय समस्याखौ जों बुंनांगोन बे गासिबो बर' हारिनिनो समस्या 50% ट्राइबेल कमिउनिटिस 50% ट्राइबेल बा बर'फोरानो दिनैहालागैसिम हा गैजानो रोङै खिन्थु जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बुंबाय थादों जोंखौ भुमिपुत्र इन्डिजिनियास होनना बुंबाय थादों नाथायबा जोङो नुनो मोन्दों जेब्रावबो जोङो दाखालि थांनाय बावैसो जोङो मा होनो गुथै आसामखौनो बेरायदों संकसनिफ्राय सदिया जों बेरायजोबदों जोङो कार्बि आंलंआवबो हाबदों गासै जोङो मा होनो धुबुरीनिफ्राय सुरु खालामनानै ओजोंहाय सदियानिफ्राय कार्बि आंलं नगाव मरिगाव गासिबो हाबजोबदों मोनफ्रोमबो जिल्लायावनो फ्राय ओजों गवालपाराखौबो लानानै मोनफ्रोमबो जिल्लायावनो गासैयावबो हाफनि प्रब्लेम दं जोंहा थिग बिदिनो कार्बि आंलंआवबो लांहिन बायदि मोनसे जायगायाव लांहिन टाउननि खाथियाव नांजाबनानै थानाय बेसेबांबा गोबावनि मोनसे समस्या सेलाबर रिजार्भ बे सेलाबर रिजार्भनि प्रब्लेम दं जोंहा कार्बि आंलंआव आरो बेजोंनो लोगोसे आरोबाव मा होनो जुकुटा बरथल बे लाइनावबो दङ आरो मोनसे गिदिर मोनसे एरिया लांटिबुक एरिया डिमापुरनि खाथियाव बेयावबो जोंहा दङ नैबे साननैसोआव इभेक्सननि नटिस गोलैदों बे लांटिबुकनि माखासे दैदेनगिरिफ्रा लगालग खारलांनांबाय न'आव सिफायगोन मा दोनगोन मा थागोन बिदि दा जोङो मा होनो 2006नि जिथु फरेस्ट डिवेलार्स एक्टनि सिस्टेम बा नियम बादिब्ला जों बुंबोबाय थानाय बादिब्ला जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ बेबादि एभेक्सन खालामनाय उच्छेद खालामनाया जानो नाङा एक्सुवेलि खिन्थु जाबाय थादों दा बेनिखायनो जों बेफोर खोथाखौ गासिबो खोब सिरियास लालायलायदों बे खोथाखौ जोङो नट अनलि इन आसाम गभर्नमेन्टआवल' नङा जोङो दिल्लीयावबो थांनानै रायलायहैनो नैबे साननैसोआव थाम खालामगासिनो दङ आरो खुब सम्भब जोङो मोजां रिजाल्टखौ मोनगोन बेखौनो आसा खालामबाय थेंक इउ